Hello लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबानो गासिबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै आसलथे सिख्लाफोरा मा मावगोन मा मावा जायो नामा मानि आंखाल जादों सिख्लाफोरालाय खालिसिनो फैसाखौल' नुबायनो फैसाखौल' सिमां नुयो नामा सिख्लाफोरा फैसाखौल' सिमां नुयो फैसा माव मोनगोन माव मोना जायो नामा लिउ लिउ सिउ सिउ जायो मानो बिदि जायो आसलथे बिना लानांगौ फैसाफोरखौ लानांगौ खस्थ' खालामना लानांगौ ओरैनो गोरलैहाय फैसा लानाङा होमबाथाय खामानियाव फैया माने मोजां जाया गोरलै मोननाय फैसाफोरा आखायाव थाया दिनै भिडिअआ जाहैबाय नोंथाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबानो आं खोथाखौ फारि फारि खोन्थागासिनो दं दिनै भिडिअआ जाहैबाय सासे सिख्लाया बर' सिख्लाया मा जादों मबाइल खावदो मबाइल खावनानै मा जादों मबाइल खावबाय खावना लांनानै बेलेगनो फाननानै फैसाखौ लाबाय ओमफ्राय मा जाखो जायफोरा खावदोंमोन बेथ' लाबोबाय खावजानाय मानसिया मा जाखो खावजानाय मानसिया फन खालामनानै ओमफ्राय हमजाबाय ओमफ्राय हमजानानै थेवबो मा होनदो खावनाय मानसिया मा होनदो फैसा मबाइलखौ खावाखै होननानै गाबलादो आरो बिदिनो बुंनांगोन सिखाव मानसिया सोर खोथाना लागोन बिदि लोगोफोर खावनाङा बिदि सिख्ला मानसि जानानै बिदि खावनाङा बिदि खामानि मावनाङा मोजां खोनाया नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर